와 도니스키야 네 문정밤 자दों माथो Good morning everyone, welcome back to my YouTube channel. जों दा दुगैखां लोबखां आश्रम फारसे थांगासिनो दं शिबजों जों नै थाम्फैया थांग्रोबाय आंखौ नेनो हायैनि जों दुगैनायाव एसे लेट जाबाय मैयाथ' जोंहा जैग'बो होखांबाय मन्दिर गोदान अपेनिंनि ओमफ्राय दिनै आलासिफोर फैनानै दिनैहाय माने फिथा हाजोसिगोन आरो दा आलासिफ्रा मोनफैबायानो खोमा ओमफ्राय जों दा थांगासिनो दङ आश्रमाव फुंनि ब्रेकफास्ट जाहोगोन नालाय आलासिफोरखौ बयबो भक्तफ्राबो जागोन ओमफ्राय दा नै रुटि नागासिनो दङ रुटि ना पुरी होता पुरी पुरी हो बैक ना पुरी नि थाखाय आहा नागासिनो दं मनस्केर बायद' लागे आलासिखौ बरायनो थाखाय गासिबो नै लाइन फाथिजोब्बाय बिथिं आलासि फैगासिनो दङ मन्दिर अपेनिं माने रिबन हागोन बयबो दुगैस्रां जोबस्रां मोनफैसिगोन बिबार लानानै रेडि जाखाबाय नै आलासि बरायग्राफ्रा मोनफैथ'वाखै खामफ्लायाव आथिं सुगोन नोंखौबो आराम खालामथारनानै नोंखौबो सिमां नुखादों आर'नाइनि थाखाय मैयाथ' जैग'बो होखांबाय लिंगखौबो बसायखांबाय नालाय दिनै माने रिबन हास'सिगोन आलासि फैगासिनो दङ दायो दा नै आदिबासि सनातन धोरोमनि भक्तनि गासिबो आलासिखौ बरायनो थाखाय गेटआव रेडि जानानै दंजोबो बेम पार्टि दामनानै बरायगोन आरो फैगासिनो दं आलासिया
जाथ'सिगोन आलासिफ्रा दायो आलासिफोरखौबो बरायखांबाय दसे आलासिनि बिबुंथि लाखिनायखौ खोनासंसिगोन बिनि उनाव माने रिबन हास'सिगोन आरोना रिबन हास'नानै बेखेवनानै होसिगोन बिथिं रिबन दङ रिबन खानाय प्रसादबो होगोन दा बेल बिलाइ होनानै मन्दिराव फुजा होसिगोन आरो बिथिं प्रसाद रेडि खालामगासिनो दङ फुजानि थाखाय फिथाइ सामथाइ थालिर गाइखेर आपेल आंगुर गासिबो गोदै गोबाब फिथाइ प्रसादनि थाखाय गाइखेर दङ बिथिं शिव मन्दिर गोदानै लुफुंनायखौ जोङो दसे समनि उनावनो बेखेवसिगोन आरो बे बेखेवनाय हाबाफारिखौ जोंनि सेन्ट्रेल आफादानो खुंफुंगोन लोगोसे जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानि मानगोनां भक्त भक्तनि लोगो नोंथांमोनहा जेरावखि थाया मानो दिनैनि बे मन्दिर दर मख'लि खालामनायाव गासैबो गोसो खुसियैनो मदद होफानो खावलायनाय जाबाय गोजोन्थों आरो रिबन हास'नाय लोगो लोगो जोङो दायो जोंहा हाथायनानै लाबोजानाय धनन्जय बसुमतारी बिथाङा नुजाथि फैबाय दायो दिनैनि बे फिथा हानाय बिथांखौ जोङो आर'नाइजों जोङो बिथांखौ जोङो फिथाखौ हानो थाखाय खावलायनाय जाबाय दिनैनि मन्दिर फिथाखौ हानानै बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंहा आलासि बिथां आंगो भक्त परम्परा आदा सनेश्वर ब्रह्म गावनि मन्दिर गोदानखौ आं देहा सोलेरा थिग गैयाब्लाबो गोसो मोदोम जिउ गारनानै आङो आदानि बे सत्य सनातन आश्रमाव हाबनो फैबाय दा आंनि आखाइजोंनो जुदि रिबन अपेनिं खालामनायखौ आं गनायनानै लाबाय जाहाथे बे मन्दिर गोदाना आदानि मन्दिर गोदाना जाहाथे जुग जुगान्तर अल पृथिबीयावनो गोसारलाङो इसोरनि अननायाव आरो भक्त माखासेखौ आङो दानो फंनैसो बुंनाय जायो धोरोम होननाय जिनिसआव अननाय भक्तजों भक्त अनलायनांगौ एना एनि जालायनाङा इसोरखौ रावबो नुवा मानुहे मानु भगवान होननांगौ इसोरा निराकार दे आं बेखौ बुंनाया बुद्धे बाबा शिव शंकर की ग्लोरी श्रीमद माधवानंद ब्रह्मचारी श्रीमद जोगा सत्य बालकानंद ब्रह्मचारी श्री श्री सोनेश्वर गुरुदेव सोनेश्वर ब्रह्म गुरुदेव ओम नमो ओम नमो ओम नमो ओमफ्राय आं बुंनायखौ आंनि स्लगानखौ एसे जय शिव शंकर हर पंचानन की जय शिव शंकर हर पंचानन की
루트라 비설도에 데모니 번노 구루 무슨소리야 나 틀려는 자는 하자봐 네 외우는 그 인천이고 해봐봐. 대고라포로 대प महाशक्ति गुरुदेव महाशक्ति दिने दिने आदा सुनिसुना गावनि फनराय गोदान मिटिं माबा मन्दिर ओपनिं खालामनायाव ओपनिं खालामनायाव गावनि आखाइजोंनो सिब'नि थाखाय बियो प्रसादखौ गावनि आखाइजों होयो आरो आंबो आदानिनो फंबाय हिसाबै बिनि आफादाव आं फैनानै हेफाजाब आरो बिनि खामानिखौ जायो जाया बेफोरखौ आङो बयबो होनजोब ओम बिदिनो रुद्र बिसुरते देमहि तन्न शिव प्रसुदिया अष्टिवेष्ट रूपाय निर्गुणाय नामने समस्त जगत बुद्ध भक्त भक्तानि शांति निमित्ते गुरु आशीर्वादे ओम 세동 이무정 최수동 동물원 성로원동 이무지동 트레이닝 미션 마루동 롤라테 시바니 아들아, 넌 폭리시 맞는데. जोंनि लिंहरनाय अनलायनायाव धनन्जय बरगयारि दक्षिण फारसनि आफानि फिसा उन्दैसिम बिराद मोजां जोंनि हांख्रायनाय गाबनायावबो दा फैनानै बिराद सहयोगिता खालामनानै आफानि थाखाय फैनानै अननायनि गेजेरजों मुखुलि खालामनानै होबाय जाहाथे जोंनि सारा बे सनातन धर्मनि सिरिंगिरि मठनि जत' जेरावखि थाया मानो गासिबो जोंनि आसाम हादर बा बड'लेण्डआव थानाय माने गासिबो मिथिजोबखाबाय जे जोङो गुदियावनो जोङो सिगां आफाखौनो भक्ति लाखियो आरो बे निराकार दिनै बहु खस्थ'नि गेजेरजों जोङो लुफुंनानै हानाय नागिरनानै मोननाय जोंना बे शिवलिंग प्रतिष्ठा खालामनाय ओमफ्राय बानलिंग आरो बानलिंग प्रतिष्ठा खालामनाय दिनै जोंहा बे बानलिंगखौ जोंनि भक्त भक्तानि समाजनि थाखाय बा धोरोम सिबिसुला सिबिसुलिनि थाखाय दान खालामदों सासे भक्तआ माजबाद आदर्शनि दैमु बसुमतारी बे जोंहा भक्तआनो दान खालामनायनि गेजेरजों बयबो भक्तफ्रा जाहाथे शान्ति मोनथों उन्नति जाथों जोंनि बे धोरोमा आफानिया जेरावखि जाया मानो जौगाखांथों प्रसाद जाथों आं दिनै बेखौनो होननानै जोंनि आंनि फंबाय धनन्जय बरगयारि आदेश मथे आं एसे
बुंथिनाय जाबाय आं एसेनोसै बयबो जाहाथे मोजाङै मोजां थांनानै थाथों दीर्घ आयु जाथों आफानि आशीर्बादाव बा इष्ट देवता गुरुनि आशीर्बाद आं बे मन्त्रखौ होनानै फोजोबनोसै आरोखि जय शिव शंकर हे बाबा नोंनि आं नोंनि गासैबो बांखौ लाखिनानै आरो सोरनि गोदान लुफुंनाय महरखौ लानानै नोंनि गासैबो बहाय माबाफोर अब्ला भुल जायोबा बे नोंनि बिसारा ओम नमो भगवते नरसिंहाय फिथा संबाय दायो दसे बक्तब्य एसे आलोचना खालामसिगोन मन्दिर बेखेवखांबाय प्रसाद होखांबाय फुजा होबाय गाइखेर नामा गाइखेर दाखा
आफाखौ रायजोफोर बिथांमोननि थाखाय आरो आं कमिटिखौ खावलायगोन बिथांमोननि थाखाय एसे प्राइजफोर होयोबा मोजां जागोन आरो बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै जोंनिनो आफागुरुआ 200 रां बान्था होदों दा बेनिखायनो मोसागिरि बिथांमोनखौ लांफैनो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय आरो कमिटिनिफ्राय 300 रां बान्था बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै ओंखायनो बिथांमोना नैबे जौस्राङाव फैनानैनो नैबे बान्थाखौ लांफैनो हागोन गाहाय आलासि जोंहा सामावरिया गावनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आदै धनन्जय बरगयारि बिथाङा सैत्य सनातन सिरिंगिरि मठ जगाश्रमनिफ्राय फैदों बिथाङा मान बावदों आरो बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोनो आशीर्बाद लादो आदैनिफ्राय मोसागिरि बिथांमोना आफाखौ रायजोफोर जों नुनो थाङा हथात मथात बिथांमोननि मोसानायखौ दिनै आंनि खावलायनाय बा जोंनि खावलायनायाव बिथांमोना मोसादों आर'नाइखौ आदरिसु आमार सरजमी औवारी धन्यबाद थागोन आं बर'नि बुंसै एसामिस हाजोबा जादों रायजोफोर खेमा हो गोजोननाय थाबाय आलासि बिथांनिसिम आरो जोंहा रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो जोंनिनो आफा आचार्य सनेस्वर ब्रह्मचारि आफाखौबो रायजोफोरनि सिगाङाव आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय आरो आफाखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय बरायदों जोंहा रहेला बसुमतारी बिथाङा आफाखौ गोजोननाय थाबाय आफानिसिम बयनिफ्रायबो दानगिरिसिन जे जोंनि बर्तमानाव आरो नैबे जोंनि आर्य ऋषि सनातन धर्मनि बिथोराव गाहाय दान होगिरि महरै जों बिथांखौ बरायनाय जाबाय बिथांनि मुङानो जाबाय प्रबिन गयारी सेसाबानि गामिनिफ्राय बेनिफ्राय जोंहा दंबावो जोंनि जे मन्दिरनि गेजेराव नोंथांमोना नुदों लिंग बे लिंगखौ जोंहा दान होदों उदालगुरि आदर्शनिफ्राय दैमु बिथाङा सासे इउटुबारबो आफाखौ रायजोफोर बिथाङा सासे इउटुबारबो आरो बिथाङानो नैबे दिनैनि शिब मन्दिरनि शिब लिंग बिथांखौ दान खालामदों बिथांनि मुङानो जाहैबाय दैमु बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय फंबायनिसिम माने 50,000 जाय होदों होगिरि बिथांमोनखौ जों परिचय होदों आरो बयखौबो जोङो सिनायथि खालामगोन वेलकाम खालामगोन दा बिथांमोनखौ जों बरायदों आरो फारफ्रोमबोनिफ्राय बजाय महरै खर'आव रुजुननानै लादों आरो दानगिरिखौथ' मख'आबो जासै बेनो गासिबो जोब आरो बेनो जाबाय जोंहा जोंनि आचार्य आफा गुरु सनेस्वर ब्रह्मचारि गुरुदेव बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय बिथाङानो गाहाय प्रधान जोंनि बे मन्दिरनि आफाखौबो आङो सिनायथि लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय आफा गुरु आफा हरिओम गोजोननाय थाबाय सेन्ट्रेल आफादनि मानगोनां आदा फानिराम ब्रह्म बिथाङा पुरहितबो आर्य ऋषि सनातन धर्मनिनो दा बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरैयै खावलायनाय जाबाय उदालगुरि मासबाद बिथाङा आदा फानिराम ब्रह्म पुरहित प्लास दानि सोलिबाय थानाय सेन्ट्रेलनि आफादगिरि आङो गोदो दाथ' फिजिकेलि नुजोब्बाय आंखौ दा बेखौबो खिथानानै लायो आङो फिजिकेलि माने आङो फिजिकेलि नङा दाया माने आंनो बानायनानै लानाय बोरै बानायनानै लाखो फुटबल जोनायाव जादों मोनसे मन्दिराव फुजारि थाया होमबा फुजारि थायो दा फुजारिखौ लोगो हमनानै फुजा होयोना होमबा खिन्थु बे फुजा होग्रा भक्तनिफ्रा नों बिदो आफा बोरखौ नों बिदो ओरै होना होनबा फुजारिखौ थिना होमब्ला खिन्थु बे थिननाया बे फुजारि बिनाया जाजोबा गावबागाव आत्मकर्मजोंसो बिनानै लानांगौ आरो आसल खोथायानो जाहैबाय गुरुदेबनि एख' खोथाखौ बारनो नाङा शरणागत जेब्लाबो फालिनांगौ गुरुआथ' मालाबाबो खुरिया खम्बा लेंग्रा लेंग्रिबाबो बिनाव मुगैनाय होननाय जिनिस गैया जेमन फंनैसो बुंनोसै आं जुग परिबर्तननि खोथाखौ धर्मनि परिबर्तनखौ खिथानोसै आरोखि आं सत्य जुगाव सोरमोन सत्य जुगाव ब्राह्मण लक्ष्य
बुंनायाथ' बयबो आंखौनो मोजाङै मोजां बुंगोन होननानै बयबो खोनासंनो थाखाय नेनानै दंखायो आंबो ओंखायनो बक्तब्यनि आसाखौ पुरन खालामनो थाखाय बुंथिनो थाखाय गसंनाय जाहैबाय प्रथमावनो आं नैबेखौ बुंनो सानदों जे जोंहा परम भक्त भक्तानि जोंनि बे आसाम हादराव एबा बिटिआर हादराव थानाय परम भक्त भक्तानि दंनाय माने गासिबो हौवायानो जा हिनजावानो जा बयबो बेवहाय खुनु माबा गैयै भेदभाव गैयै जोङो दीक्षा लादों धोरोमखौ मोनदों दा बेवहाय जोङो मन्दिरखौ लुबैनो जोङो फुराना मन्दिरखौ माबायाव मा होनो 26/5/2024 सिफायदोंमोन बे जोंनि मन्दिरखौ सिफायनानै बेनिफ्राय मन्दिरखौ लुनो थाखाय आखायाव लादों 30/5/2024 दा बे दिननिफ्रायनो लुयैनो नै दा जों मन्दिरखौ लुनो हाबाय लुनो हानाया बेनो माने आं हारसिङैथ' हायाखै आं हारसिङैबो क्षमता गैखाया समस्त भक्त भक्तानि अननाय आरो सिबिनायाव बे मन्दिरखौ दिनैसिम दासिम लुफुंनानै दिनै मुखुलि खालामनो बे फंबाय आंनि फंबायनि नामा धनन्जय बरगयारि बेखौनो आं उन्दैनिफ्रायनो लोगो मोनबोखादों जोबोर आंहा बिदा फंबाय अनलायनाय दंखायो आंबो गारनो हाया बिसोरबो रायज्लायबाय थाखायो दा दिनै जोंहा बे फंबायजों आंनि फंबायजों फैफानाय भक्तफोर दङ बिसोरबो बेखौनो जोंनिखौनो बा जोंखौनो मदद होनो होननानै फैदों दा दिनै फैनानै जोंनि अननाय सिबिनायाव फैदों नाखस खालामनो हायाखै थांथारनांगौलै आङो होननानै जोङो आंनि फंबाया फैनानै दिनै बे धोरोम समाजनि गेजेराव बेखेवनानै होबाय जोंनि बे बाबुआ धनन्जय बरगयारिया ओंखायनो जोबोद जोबोद साबायखर बावो आं आंनि फंबायखौनो मोजां मोनो दा बेनो बे मन्दिरखौ लुनायाव गोबां जोंनि भक्तफ्रा बिराद खस्थ' भग खालामनांदों खस्थ'आ मानो सोरबा दिन हाजिरा दिन मावनानै जाग्रायाबो बहाय डनेसन होनांदों सोरबा जा एसे बांसिन हानाय बेफोरो बांसिन होदों दा जोंहा बेवहाय एसे डनारफोरखौ जोंनि कमिटि तरफनिफ्रायनो बावदों सिबिदों दा बहुद माने जे जिनिसखौ जों हाथावामोन बे जिनिसखौ हाहोदों सोरबाबा होदों 50,000 जोंहा 1.5 लाख 50,000आनो अन्थ'सो होदों दिनै जोंहा 1.5 लाख होनाया सासे गयारि बेयो अननायनि गेजेरजों गोदोनिफ्रायनो अनबोदों बियो जोंखौ दा बे अनबोनायखौ जोंबो मिथिदों ओरैबायदि नुदों आंखौनो बियो जोबोर अनखायो आवगायनिफ्रायनो दा बिनि होनाय आंनि थाखाय सिंहासन होनायखौ दिनै बहाय दिहुनाखै दिहुनबा आंना फंबाया नुलांगौमोन प्रबिना मारै सिंहासन बानायनानै होदों गावनि बिमानो आरो आंनो बेखौ नुनाया जायाखै जोंना भक्तफ्राबो आं थिनिफ्राय दिहुनाखिसै नामा जोंनि प्रबिन दान होनाय सिंहासनखौ दा नायगौमोनब्ला आंनि फंबाया ओरैबायदि दा आंनि फंबाया ओरैबायदि आंनि गुरुआ जाबाय बालकानन्द ब्रह्मचारी बेनिफ्राय
बालकानन्द ब्रह्मचारिनि गुरुआ जाबाय माधबानन्द ब्रह्मचारि माधबानन्दनि ब्रह्मचारिनि गुरुआ जाबाय धनजय बाबाजी धनजय बाबाजीया थायोमोन मुक्तिनि दाम सन्यासि पाहाराव आरो दहाय आं आगोलाव बुंग्रोनाय माधबानन्द ब्रह्मचारिया बालाजान रायपुर बस्तियाव थायोमोन ओमफ्राय धनजय बाबाजीनि गुरुआ जाबाय नारायण चित्तदेव बे थायोमोन फरिदपुर जिल्लायाव नारायण चित्तदेवनि गुरुआ जाहैबाय गंगाधर बे थायोमोन अयोध्यायाव गंगाधरनि गुरुआ जाबाय बे जोंनि कलिजुगनि अर्थात जगतगुरु शंकराचार्यनि गुरुआ जाहैबाय गोविंद पादनि गुरुआ जाहैबाय गौरपादनि गुरुआ जाहैबाय सुखदेवनि गुरुआ जाहैबाय बेसदेव दापर जुगाव हाब्बाय बे दापर जुगनि विश्व गुरुआव हाब्बाय बेनिफ्राय त्रेता जुगनि विश्व गुरुआ जाहैबाय बशिष्ठ मुनि औ दापर जुगनिया जाबाय बेसदेव त्रेता जुगनि गुरुआ जाहैबाय बशिष्ठ मुनि सत्य जुगनि गुरुआ जाहैबाय विश्व गुरुआ जाहैबाय सृष्टिकर्ता ब्रह्मा दा जोंनि फरासफोरा रोखायै दंखायो बे फरासफोरखौ रावबो दाननोनो हाया मानो हाया होनबा जोंहा निदेशनि खराव दंखायो बे हिसाबै जोंनि फरासफोरा रोखायै दंखायो दा जोङो फरासफोरनि फैयै नै दिनैसिम आंनि बिदा गेदेर सत्य नारायण ब्रह्मचारियाबो गुरु जानानै बेखेवनानै थांदों बहुद बे सत्य सनातन धर्मखौ आङो नैबे खोथाखौ बुंनो नागिरदों जोंहा आदाया बुंलांदों सत्य सनातन धर्म आं बुंदों आर्य ऋषि सनातन धर्म अर्थात मानो आर्य ऋषि सनातन बुंखो दहाय जोंना बे एसे बुंथिगिरिफ्रा बुंलांदों जे आर्य माने गियानखौ बुङोलै होननानै दा नंगौ बे बाथ्राया आर्य माने गियानखौ बुङो अर्थात आर्यआ जाथि गैया दा बेवहाय जों जे बर' जाथि बा अन्यान्य पिसपरा जाथिबाबो जे आर्य नङा बे नङा गियानखौसो बुजायो आर्य होननानै बेबायदि आरोखि दा ओंखायनो बेखौनो बुंथिबाय आङो दा मा खालामनो गोदोनि दिनाव बे राजत्व खालामलांनायाव बेवहाय माने जातिफोरखौ भाग खालामनाया बे राजतन्त्र जुगाव भाग खालामनाया ब्राह्मण बैश्य क्षत्रिय शूद्र बेबायदि आरो बेबायदि जाति भाग खालामनायावनो बिदिनो भेदभावआ जादों आरो भेदभाव जादों गेदेर होननानै बाहायदों दा खिन्थु जे माबा ट्राइबेल अर्थात बर' जाथि जाबाथाय अनार्य बंश जानांगौ बे नङा दैबिक गियानखौ जायनो अर्जन खालामगोन बा दैब सक्ति संसारखौ अर्जन खालामगोन बेनो माने आर्य जागोन आरो गियान अर्जन खालामनायानो अर्जुनबो दा शुद्ध अर्जुनखौल' बुंबा जानाय नङा गावबा गावबो अर्जुन जानो सेस्था खालामनांगौआ बेनो माने गियानखौ अर्जन खालामबा अर्जुन जायो बे खोथा दा गतिके आं बे समाबो बारा गैला आंनि बुंथिनांगौथ' बेनो जाहैबाय जाहाथे परम भक्त भक्तानिनो बयबो जेरावखि थाया माने जेरावखि थाङा माने बे जोंनि धोरोमखौ माने दानि फैगौ समस्याफोरखौ मोनसेखौ मिथिबाय जे जोंनि हिन्दु धर्मखौ माबायदि प्रसार खालामलांनांगौ मानो होनबा जोंनि हिन्दु धर्मनिफ्राय एफा भेदभाव खालामनायनि थाखायनो गुगालाङो अन्यान्य माबायाव गुगालाङो सोरबाबा गोदोनि दिनाव राजतन्त्र जुगाव माबा इस्लाम धर्मखौबो लानांदों हिन्दुनिफ्राय नै दा फैनानै मा जादों जेरै जिशु ख्रिस्ट धर्मआवबो थांगासिनो दं दा बेनि थाखायनो जाहाथे बेफोर जिनिसा माने जानो हाया बे जोंनि हिन्दु धर्मआ दा बेखौ माने बयबो गोसोआव लानानै थाबाय था जे
जोंनि बे सारा भारत हिन्दुस्तानाव हिन्दुआ जुदि गुगालांनाय थायोबा बे थिग जानाय नङा आरोखि दा गतिके बयबो धोरोमखौ बयबो मिथिखागौ अब्लाबो आं बुङो जे जोंनिफ्राय हिन्दु धोरोमनिफ्राय जाहाथे बेबायदि अन्यान्य धोरोमफ्राव माने गुगालाङा बेखौनो बयबो आवगायनांगौ आवगायनानै माने प्रसार खालामनांगौ गुरुआ धर्मखौ प्रसार खालामा भक्तफ्रासो धोरोमखौ प्रसार खालामो नालाय दा भक्तफ्रानो जेरावखि थाया मानो दङ जोंनाथ' जोंनि भक्तफ्रा दा बुंनो थाङोबा इउपिआव दं दिल्लीयाव दं राजस्थानाव दङ दा मा खालामनो लामा गोजान नालाय फैनो हाया बिसोरबो बांसिन दङ आरोखि जोंनाव ओरैसिम नागालेण्डसिम दङ मेघालयआव थुरायाव दङ दा बे माने आं दुगाबो बुंनो साना नै जों दा धुबुरि डिस्ट्रिक्टआव दं धुबुरिफ्रावबो दङ बिदिनोसै आरोखि जेरावखि माबाया माने जेरेखम नागा बर्डारफ्राव उरियाम घाटथिं दङ बेवहायबो दङ सोरबाबा मणिपुरनिबो लादोंमोन कार्बि आंलं लोगो मोननानै दा बेफोरबो दङ आरोखि आं बेफोरखौनो बुंथिनाय जाहैबाय भक्त भक्तानि बयबो दंनाय मानि दा जोंनि गुरुनि लामाखौथ' मिथिखाबाय जे माबोरैहाय जोङो धोरोमखौ प्रसार खालामलांनांगौ बेखौनो आं बुंथिबायबो आरो मिथिहोबायबो जाहाथे मोजाङै मोजां माने भक्तफ्रासो धोरोमखौ प्रसार खालामो नालाय जाहाथे भक्तफ्रा धोरोमखौ प्रसार खालामाबानो माने भक्तफ्रानो जुदि माबा बदनाम खालामोबानो गुरुनिबो बदनाम जायो नालाय दा बे हिसाबैनो आं बेखौनो बुंथिखायो आरो जोंना आफानि फिसालाबो फैखादों आंनि फंबाय धनन्जय बरगयारि दिनै बेबो मिथिगौ बेफोर खोथाखौ मिथिगौ मानो मिथिया जानो औ दा आं गोबां बुंनो थांला समाबो थोआ बयबो गोजान गोजाननि फैदों जानांगौ लोंनांगौ गावबागाव न'खर संसार दङ न'खर संसारखौबो रावबो गारनो हाया मा खालामनो मा न'खर संसारखौ जों माने गिरस्थआवसो थानाय नालाय गिरस्थ आश्रमाव थानानै जों धोरोमखौ दिक्षा लानानै सिबिनाय नालाय बेखायनो घरे घरे मठ मन्दिर लुनानै लानायखौनो गिरस्थ आश्रम होनो आरो गिरस्थ आश्रम दा गिरस्थ आश्रमाव थानानै जों फुजा होनायखौ मा होनो धर्मय बनबास धर्मय सन्यास मेथ' आरति फुजा रे होननानै बुङो आङो बा जोंनो आरति फुजा होयो फुं मोनाबिलि सानजौफु ओरैबायदि आरोखि ओमफ्राय मोनाबिलि दा बेनो जोङो त्रिसन्ध्या आरति खालामनांगौ दा बेवहाय जोङो सम मोनथामखौ हायैनि थाखाय मोननै समायखौ होयो आरो दा जाय हक बयबो मिथिखाबायानो परम भक्त भक्तानिबो जेरावखि थाया मानो जेरावखि थाङा मानो गासिबो हयथ' जोंना बुंथिनायफ्राबो बुंलांखाबाय इसोरा गावबागावनो दङ जों इसोरखौ सिनाय हायाखै सोरबा मिथिनो गोरोङा ओरैबायदि बुङो मारै बुङो आमोखा नोंसोरो इसिबां इसोरखौ सिबियो गाबज्रियो इसोरा बबेहाय दङ नोंसोर नुबाय दा हौने आं नोंनि आथिं खाथियाव नुहुरबाय होमबा नों बे प्रश्नखौ मा एन्सार होनो बुंथिबावनो दा बेखौनो इसोरा गावनि आत्मायावसो थायो इसोरा गावनि आत्मायावसो इसोरखौ मेगनजों नुवा आत्माजोंसो नुयो आरो दा जोङो ओंखायनो खुब सेस्था खालामनांगौ खुब सेस्था खालामनांगौ माने जों माबोरैहायबा जों माबोरै इसोरखौ जों स्थिति बानायनानै लानो हागोन आत्मायाव दा स्थिति बानायनानै लानाय बाथ्राया बेनो जेरेखम
रामनि भक्त हुनुमानमोन बे हुनुमान बायदि जोङो माने आत्मायावनो लानो थिनदों हुनुमानाबो ओंखायनो बिखाबो गावलायना खिथादों आं बे बारा गोबाव बुंला रामायणनि बाथ्राफोरखौ जोंनि जोंनि बे दिखालायनि बाथ्रायानो रामायणावबो हाबखानाय महाभारतावबो हाबखाजोबनाय नों जेखि कर्म खालामबानो गावबागाव बिसार खालामबानो सोरबा रायलायनायाबो रामायणाव सोरहाबो सोरबा रायलायनायाबो महाभारताव हाबो आरो बय थायो माबा मुनुसंहिता थायो मुनुसंहिताबो नोङो नायब्ला नङा बयबो हाबो जेला जेला बयबो बेगरखौ नागिरनो लुबैयोबा बेफोरावबो मोनगोन ओरैनो दा जाय हक बाथ्रा बेनोसै बयबो गोजाननिबो फैदों नालाय मिथिजोबा जानो हागौ होननानै आं बेखौनो बुंथिनाय जाबाय आरो बुंथिनाय जाबाय दा जाय हक समा थोआ नै बाबुमोनाबो थांफिननांगौ गोजान भातगावआबो गोजानानो खाथि नङा आंखौ जोंखौ अननायाव फैदों इसोरा आरो जोंहा अतिथि सेबा खालामनांगौ समाबो जाबाय अतिथि सेबाखौ जों खालामनो सानबाय ओंखायनो बारा बुंलाबो नामा बुंबाथ' धोरोमा बा बाथ्राया जोबा जेसे रायलायो एसे ओंखारो माने अखाया हाबासो दैया देरो नालाय ओरैबायदि अखा हानाय बायदि फैयो बबेबा समाव नों गावबागावनि ब्रेकखौनो हमथानो हाया धोरोमनि सावरायनायावबो एसेसिमबो जायो आरो दा गतिके आं बारा बुरजा बुंला एसेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नोसै नामा जोंहा फंबायब्लाबो थांफिननांगौ जायो नालाय जों फंबायमोनखौ माबा सेबा खालायदिनै बयबो बेबायदिनो जाथोंसै आरो होमबा दोनथ'दिनि परम भक्त भक्तानि बयबो जय भारत माता की 와, 도니스키야, 내문정 밤 자동 마태. 셀, 세정 밤 자동 능아? 하? 세정, 안 해. Ya bisa kan sekarang mau naya.
आलासिफ्रा थांफिनसिगोन दा बिदाय लाबाय देरसिन हिसाबै बक्ति लानांगौ